ला लोगोफोर नायनानै लादो थ' बेखौ दायो फाननो थांगासिनो लोगोफोर मिथिबाय ना थ' बे एल्ट' 800 सिगांनि LXI मडेल ओमफ्राय दा बेखौ जोङो फाननो थांगासिनो ओमफ्राय बेनि बाजेटखौ दा दसे उनाव खिथागासिनो आङो लोगोफोर थ' कन्डिसनफोरखौ नायना लानो हागोन नै बाम्पारफोरा मायाव गानाय दङ मायाव गाख्लानाय दङ नायना लादो कन्डिसनफोरखौ थ' ओमफ्राय सिंनि इन्टिरियारफोरखौ देखायगोन आङो नै बेयावथ' थेफ्ला गेग्रेबखाबाय बेखौ फाननो थांगासिनो लोगोफोर नालाय फुरा खम दामाव हरगोन जोङो सिंनि इन्टिरियारखौ देखायनो आं आरो नायनो हागोन नै सिंनि इन्टिरियारा बेबायदि एकदम डेन्जारसो मा बुंगोन दा खिन्थु नुनायावथ' मोजां नै सिटफोरालाय जिख्लानाय दङ एसे नै नायनो हागोन सिंनि इन्टिरियारा बेबायदि आरोना लोगोफोर थ' बेनो बेखौ दायो स्टार्ट होनानै देखायगोन आं नोंथांमोननो थ' नायनो हागोन आवाजफोरखौ खोनासंनो हागोन थ' जोङो बेखौ फिल्डआलासे लांगोन बै फिल्डआव ओमफ्राय बेयाव मोजां देखायगासिनो नोंथांमोननो जोबजासिम नायदो बेखौ फाननो लाबोदों होनलाय टेक्लाया दामा मिलायाखै दाबो लोगोफोर जियानो जा बाजेटखौ आं नोंथांमोननो खिथागोन नोंथांमोना नांगौबा कन्टेक्ट खालामहरनो हागोन दे थ' दायोनो भिडिअखौ आपल'ड खालामगोन गाबोनफोरनो नोंथांमोना फाननो हानाय बायदि कन्टेक्ट खालामहरबानो जाबाय खम दामावनो हरगोन दे लोगोफोर दे सोलाव गाखो भिडिअ बानायनि जोङो थ' लोगोफोर नै एकदम गाख्रांना नायनि बेनि गारिखौ दिनै लोगोफोर उपाय गैया माबायदि बेनि गारिखौ सालायना नायनि आरोना लोगोफोर जादोंना जाबाय जायाखैलै स्टार्ट जानायखौ पात्ता मोनलायाखैलै लोगोफोर बिराद गोबावनि उनाव कार दांलायदों दिनै नै बेनि कारखौ बेखौ जोङो फाननोसो नागिरदों नालाय दा सालायनानै देखायनि दे थाव जोबगोन दा बारा माबाबाय थाजाला बुखिबाय थाजाला ना हमदो udah hit एकदम उपाय गैया बेनि गारि बोरायखौ नायनि दिनै लामायाबो डेन्जार ओमफ्राय गारियाबो डेन्जार जोंना दा अबस्था गैयि गारि होननांसिगोन लोगोफोर उपाय गैया ने लामाया नायना ला डेन्जार लेथ्रा लामा ओमफ्राय दा थांगासिनो जोङो बेखौ नोंथांमोननो मोजाङै टेस्ट ड्राइभथ' बुंजावला बेनि सोमोन्दै रिभिउ होनोसै मोजाङै नोंथांमोननो डिटेल्सखौ खिथानोसै नोंथांमोना लाबा मोजां जागोन ना मोजां जाया बायदि बे गारिया आरोना लोगोफोर थांगासिनो जों दा फिलावलासो लांग्रोनोसै गारिखौ दा थ' लोगोफोर नोंथांमोना देखायजोबनोसै दायो नै जों मोनफैबाय एकदम माबायाव बिराद मोजां साया जायगा नायनानै फैदों आरोना जोङो लोगोफोर नै थ' गारिया बेबायदि अबस्थाया ओमफ्राय नायनो हागोन इन्जिननि सिंनि अबस्थाफोरखौ नायना ला देन्जार फाग्लासो लोगोफोर देन्जार गरम नायदो माबायदि ओमफ्राय एप्रनफोरखौ नायना लानो हागोन नै बरिया सोलियो प्रब्लेम गैया बेयो सिल ना खुलियाखैना बेखौ खिन्थु माखासे प्रब्लेम फिसा फेनला थाखायो बेफोरखौ सेकेन्ड हेन्ड गारियावलाय लोगोफोर थ' बेफोरखौ नोंथांमोना गावनो नायनानै एसे एनैखौ बानायना लानो हागोन ओमफ्राय बेखि बेबायदि आरोना ओमफ्राय स्टार्ट होलाय आं भिडिअ लानि आवाजखौ खोनासंनोबा लोगोफोर थ' लोगोफोर नै आवाजखौ नायनो हागोन जोंना एकदम फंबाया स्टार्ट होना होबाय एबार देलाय होलाय नै गाना होबाय दासो लोगोफोर माबायदि खोनादों आवाजखौलाय थ' लोगोफोर जोङो मानो मिनि बानायदों बेखौ मिथिबायना सिरियास लायाखै मानि थाखाय थ' गारिया बैसो जायाखै नङा जाबाय नोंथांमोननो खिथाखादों 10 बोसोर जाबाय बे गारिनि बैसोआ थ' 10 years 10 days जाबाय आरोना लोगोफोर थ' 10 years 10 days नङा 9 years 10 days जाबाय 9 years 10 days आं माने 2025 माबा 2015 नि नालाय थ' ओंखायनो जेनेबा एसे माबायाव कनफिउजन जाबाय थादों दा 2025 मोनफैबाय नालाय ओंखायनो 2015 नि गारि बेनो आरोना लोगोफोर सिटुवेसना बेबायदि जाना दङ सिंनि माबाफोरखौ देखायबाय हा खनसे सार्भिसिं होबाथाय मोजां जागोन गारिया नायनो हागोन मोजां देखायखाबाय आं लुक्सखौ लोगोफोर मिथिबायना थ' बेनो आरोना जियानो जा बेनि दामखौ मा होननो दा लोगोफोर थ' बेसेबांसो हरनो हागोन ओरैनो दामखौ खिथा दे 1 लाखसो हमना ला 1 लाख थ' मेगन मिथिना लादां लोगोफोर नै
दाल'सो मोजां गिदिंबावदों जों बेजोंनो थ' 1 लाखसो होनानै लाना थांदों नोंथांमोना बारा नांबाय थाला 1 लाख मात्र 1 लाख टका लयजाक होननाया लोगोफोर जियानो जा नांगौबा लांदो नोंथांमोना दे बेनो गारिनि कन्डिसनफोरखौ देखायदों माबायदि थ' दाथ' बेजोंनो बेरायगासिनो नालाय जोङो थ' बिराद मोजां दङ गारिया थ' कन्टेक्ट खालामहरदो कन्टेक्ट नाम्बारखौ डिसक्रिपसनाव होना दोनदों आङो आंनि नाम्बारखौनो होदों थ' कन्टेक्ट खालामहर नांगौबा सोरनोबाबो दे माखासे प्रब्लेमफोरखौ नांगौबा फनाव डिसकास खालामसिगोन दे लोगोफोर थ' बेनो जोंना गारिनि डिटेल्स खिथानाया बेनोमोन थ' नांगौबा कन्टेक्ट खालामहरदो नोंथांमोना दे लोगोफोर मा होनो दा लोगोफोर जोङो माबाजों रायलायनो सानैसो दङ जेनेबा गारिनि सोमोन्दै माखासे मा प्रब्लेम थायो बेखौ नायनानै बेजों माखासे डिसकास खालामजोबनानै लाबावनि आरो जोङो मिथिनानै दा नायलांबाय था नै ड्राइभारा जोंना टेकलाबाया सलायलायबाय ड्राइभार नायदो एकदम हेभि ड्राइभारा एखदमबो सेस गारि सारि बिरो खालामनो नागिरखायो आरोना लोगोफोर आलासि आं सालायबासो थायो मोजां गारिया बिसोर सालायाबाथाय मोजां थाया गारिफोरा एकदम डेन्जार बिसोरो जियानो जा नांगौबा कन्टेक्ट खालामहरदो यं राइडार ओरै नै नावकाटा जोंनि जाख्ला जाखुसि नावकाटा जाख्ल'जोबनाय लामाफ्राबो फाग्लासो दिस इज नावकाटा लोगोफोर नावकाटा जाख्ल'नाय नावकाटा जाख्लाबजोब्बाय लामाफ्रा मोजां खिन्थु नै ससेयावसो मोजां नैबेयावनोमोनलै मानसिफ्रा गैया ना माथो गैया ओइयावनो थायोमोन दखानानो बन्द' माथो बिसिनालाय दिनैलाय बेनो जियानो जानांगौबा कन्टेक्ट खालामहरदो लोगोफोर दे जोंनि नावकाटाखौनो नायजोबथारदोलै लोगोफोर दिनै एकदम नै बाय गैया नै लामाफ्रा जाख्लाजोबखानाय दे लोगोफोर नै गाजोबखानाय सेस अबस्था गैया लामाफ्रा नै अबस्था गैयै लामाफ्रा नै डेन्जार मा बुंनो दा दिस इज नावकाटा नै जोङो दायो आंनि दखानसिम थांफिनगासिनो बै आदा सासे दङ बेजों रायलायनि जों मोजांनो एसे लागाव नांगौबा कन्टेक्ट खालामहरदो लोगोफोर थाबनो नङाबा गोमालांगोन ना मोननाय नङा नङाबा जि 1 लाखआव कार मोनलाबायोबा 1 लाखआव कार मोनलाबायोबा सेलाय बेलाय जायो मानसिफ्रा मिथिया नोंथांमोना आरो नाम्बारा भिआइपि नै आंना डिलार मोनफैबाय डिलार नै डिलार दिस इज आवार डिलार मोनफैबाय नैबे नायना लोगोफोर डिलार मोनफैबाय नै बे दखानाव मोनफैलायबाय होननांसिगोन खालिसैलै उफाय गैया एबार देन्जार फिल्म नायगासिनो नै मा खालामनो दालाय मेगन मिसिबना होयोनो लोगोफोर कन्टेक्ट खालामहरदो 1 लाख बानो लाना थांदो ओमफ्राय दे बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन